Hello friends, खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो चेनेलाव फिन खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबावबाय। दा बे समाव नोंथांमोननि थाखाय गोदान अफिशियेलि भेकेन्सि ओंखारबावदों SSC निफ्राय स्टाफ सिलेक्शन कमिशननिफ्राय नोंथांमोननि गोदान भेकेन्सि साख्रि नोंथांमोननि ओंखारबावबाय। दा जोङो बारा गोबाव खालामा, जोङो SSC नि अफिशियेल साइटआव दंफैखायो, जोङो अफिशियेल नटिसखौ नायगोन। जोंहा भेकेन्सिया गोबां बुरजा दं दै, बेनिफ्राय नोंथांमोना क्लास 10 जानायनिफ्रायनो मिनिमाम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर। दा जोंहा गोदानैहाय SSC निफ्राय गोदान साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैबावलायबाय। दा जोङो अफिशियेल नटिसखौ नायगोन। स' दायो बेवहाय जोंहा दङ जोंनि अनलाइन एप्लाइआहाय जागासिनो दं। दायो 2 तारिख जुननिफ्राय जादों। दा जुन मासनि 23 आवहाय जोबगोन लास्ट डेटआहाय, बेनि लास्ट डेटआहाय अनलाइन एप्लाइ लास्ट डेटआहाय। दा जोंहा बेवहाय दं एज लिमिटआहाय 18 इयार्स जानाय लोगो लोगो नोंथांमोना हागोन दै लोगोफोर। बेनिफ्राय 25 इयार्ससिम हागोन जायफोराहाय नैबेवहाय होखादों थारिखखौहाय, जन्म जानाय थारिखखौहाय होदों बेवहाय नोंथांमोना बेखौ सोर बेसेबां मायथाइयावहाय जन्म जाया बेखौहाय नोंथांमोना गोरोबहोनानै नोंथांमोना बेसेबांसिम बैसोसिमाहाय एलिजिबल जागोन नोंथांमोना बेखौ नायना लानो दै लोगोफोर। बेखौ खिन्थाहरोब्ला भिडिअआ जोबोर गोलाव जायो, मानोना माखासे गोबां इनफरमेसन नोंथांमोना खिन्थाहरनांगौ दङ। बेनि थाखाय नोंथांमोना बेखौ अनलाइनानो बयबो नायना लाबानो जाबाय दै लोगोफोर। बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना मिन्थिखायो गासैबो केटेगरि केन्डिडेटसफोरनि थाखाय एज एलिजिबल थाखायो। दा जाय केटेगरियाव गोलैयो, जाय बबे केटेगरियाव गोलैयो नोंथांमोना बेखौ नायना लादो। बेवहाय एज एलिजिबलाहाय बेयाव होनाय दोनखादों। बेनिफ्राय लोगोफोर अनलाइन एप्लाइ खालामनाय समावहाय नोंथांमोना एप्लिकेसन फिस होनांगौ दङ। बेवहाय 100 रुपिस नोंथांमोना पेमेन्ट दाननांगोन लोगोफोर। नोंथांमोना आदार्स केटेगरिफोराहाय नैबे अनलाइन पेमेन्टखौ दाननांगोन 100 रुपिसखौहाय। बेनिफ्राय नोंथांमोना जायफोर वुमेन केन्डिडेट्स नोंथांमोना SC, ST, PWD, एक्स सार्भिसमेन बे केटेगरियाव जायफोराहाय गोग्लैयो नोंथांमोना पेमेन्ट दाननाङा दै लोगोफोर। नोंथांमोना फ्रि अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर। बेखौहाय बेवहाय लिरना होखादों। नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामखांनानै नोंथांमोनाहाय फार्स्ट टाइम नोंथांमोना रिसाबमिट खालामनो सानदोंब्ला, कारेक्सन खालामनो सानदोंब्ला नोंथांमोनाहाय 200 थाखा पेमेन्ट होनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना आरोबाव फार्स्ट टाइमावबो नोंथांमोना कारेक्सन खालामनानै आरोबाव गोरोन्थि जाबावदोंब्ला नोंथांमोना सेकेन्ड टाइम नोंथांमोना कारेक्सन रिसाबमिट खालामफिननो सानदोंब्ला नोंथांमोना 500 रुपिस पेमेन्ट खालामनानैसो खालामनो हागोननो। बेवहाय गासै केटेगरिसनिखौहाय बेवहाय बुंदों। दा बेखौ नोंथांमोना मोजाङै गोसोआव लाखिबानो जाबाय दै लोगोफोर। बेनिखायनो अनलाइन एप्लाइ खालामनाय समावहाय नोंथांमोना मोजाङै साबमिट खालामनानै होबानो जाबाय गावबागावनि एड्रेसफोरखौहाय। स' दायो नोंथांमोना बेनिफ्राय एग्जाम सेन्टारखौहाय, एग्जाम सिटिखौहाय नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय दै लोगोफोर। अनलाइनानो बयबो नोंथांमोना बे PDF फाइलखौनो डाउनलड खालामथारनानै नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। नैबे एग्जाम सेन्टार सिटिफोरखौहाय नोंथांमोना नायना लादो दै लोगोफोर। दानिया लोगोफोर एग्जाम टाइपआहाय जोंना मा रोखोम जागोननो, बेवहाय नोंथांमोननि साबजेक्टआहाय जेनेरेल इन्टेलिजेन्सनिफ्राय फैगोननो 25 नाम्बारनि। बेनिफ्राय मार्क्सआहाय 50 नाम्बार जागोन, मानि मोनसे कुइसनावहाय 2 नाम्बार मोनगोन लोगोफोर, बेखौ बुंदों। बेनिफ्राय जेनेरेल एवारनेसनिफ्राय फैगोननो 25 नाम्बार, बेयावबो मोनसे कुइसनावहाय 2 नाम्बार बेबायदि होगोन, 50 नाम्बारनि फैगोन। बेनिफ्राय क्वान्टिटिभ एप्टिट्युड बेसिक एरिथमेटिक स्किलनिफ्राय फैगोननो 25टा कुइसन। बेनिफ्राय इंलिश लेंगुवेज बेसिक नलेजनिफ्राय फैगोननो 25टा कुइसन। टटेल बेवहाय जोंहा बेसेबांथा कुइसन जायो, 100टा कुइसन जागोन। बेनिफ्राय जोंनि मार्क्सआहाय बेसेबां जागोन, 200नि जागोन नोंथांमोननि मार्क्सआहाय लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनाहाय एग्जामखौहाय लिरनो थाखाय नोंथांमोना 60 मिनिट्स टाइम मोनगोन दै लोगोफोर। बेवहाय नोंथांमोननो बेवहाय गासै माबाखौहाय बेवहाय एग्जामनि टाइम डिउरेसनखौहाय बिथांमोना लिरना होखादों। 1 घन्टा टाइम मोनगोन आरोखि नोंथांमोना। बेनिफ्राय लोगोफोर रं एन्सार जायोब्ला नोंथांमोना नेगेटिभ मार्केटिं होनाय दं, बेवहाय नेगेटिभ मार्क मोनगोन नोंथांमोननो। बेवहाय होनदों दा नै 0.50 मानि 50 मार्क्स दाननाय जागोननो। रं एन्सार जायोबा मोनसे नाम्बारावहाय, मोनसे कुइसनावहाय रं एन्सार जायोबा 0.50 मार्क्स दाननाय जागोन, बेखौहाय बिथांमोना होनदों। बेनिफ्राय नोंथांमोना एग्जामखौहाय मोननै लेंगुवेजजोंहाय होनो मोनगोन दै लोगोफोर। हिन्दी आरो इंलिश बे मोननै लेंगुवेजजों नोंथांमोना होनो हागोन लोगोफोर। दा बेवहाय नोंथांमोननि डिपार्टमेन्ट वाइजहाय बेवहाय रानदों। दा डिपार्टमेन्ट वाइज बेवहाय
मा मा डिपार्टमेन्ट लाइनावहाय दङ बेखौ बेवहाय होखाजोबदों। ओमफ्राय नोंथांमोननि बैसोखौबो बेवहाय होदों। नोंथांमोननि बैसोआ बबे डिपार्टमेन्टआव बेसेबां बोसोरसिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोननि क्वालिफिकेसना बबे डिपार्टमेन्टआवहाय बेसेबां क्वालिफिकेसन नाहाय एप्लाइ खालामनो हागोन बेवहाय गासैबो होदों। ओमफ्राय भेकेन्सिखौबो रानना होजोबखादों लोगोफोर। दा नोंथांमोननि गासै टटेल भेकेन्सिया SSC आव दङ 2423 जन दं लोगोफोर। दा 2423 था दङ। दा नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबानो जाबाय लोगोफोर, जायफ्रा इन्टारेस्टेड जब्सआवहाय। दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि टेस्ट आपडेट्सआहाय। दा नोंथांमोना बे भिडिअखौ लोगोफोरनो गासैनोबो शेयार खालामना होलायदो, जाहाथे बयबो मिन्थियो। आरो जोबथारनायाव आंनि मोनसे खावलायनाय, नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानायखैब्ला नोंथांमोना गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांनानै जोबबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंहाय बेबायदिनो गोदान गोदान इम्पर्टेन्ट लेटेस्ट आपडेट्स नोंथांमोना मोनलांबाय थानाय फिउचारावहाय। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेट्सखौहाय एसेखिनियावनो फोजोबनो सानबाय। थेंक इउ फर वाचिं, सि इउ एगेन, बाय बाय एन्ड टेक केयार।